bibar logoफोर नै जोबोद समायना निरमा बिबार लोगोफोर कमेन्टआव बुंहर हाय गाइस जों सिजाजोब्बायसो नै ब्लग बानायनो फैनाया एकदम नोगोर अखा हागासिनो नै गोजांलायबाय नै खानायाबो नै सिजोब्बाय सासेया नै आथिं साथिं मावलायबाय गोजांग्राया नै हेलो गाइस आंनि बे आलु बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थालायबाय नै जों दा बेरायनो फैदों लोगोफोर जोबोद माने समायना जायगा जाहैदों आरोखि ओरै नाय हरले जिङाव दं जोङो टमेटरबो बिराद दं टमेटर नै नै नाय बिसोरनि देखायगोन आं जायगायाबो गोजौथार नै ओरै गाखोनांसै गाखोनो हागोन हाया जाहैदों या सानै फैदों जोङो बेरायनो पिकनिक प्लेस बियो जोबोद समायना माने ओइ जोंना हरै फरेस्ट केम्प दं बारै नाय लोगोफोर नायलांबाय थादो जोबोद समायना जायगा बोरै मोनदों बेरायनो फैनानै नायलांबाय थादो देखायलांनो नाजाबाय थानोसै जों हाय लोगोफोर नै जोबोद माने बरलि जिङाव टमेटर दं टमेटर नाय लोगोफोर टमेटर जानोबा माने फ्रियावनो मेरला थायनानै दं जाहैदों नै बागानानो दं नै जोबोद टमेटर दं खानानै लांनो हागोन सोरबा जानोबा नै बिराद थायना दं नै थिङा बरलि लोगोफोर नाय दैयाबो बिराद लेथ्रा जाबोदों नै जोंना हिर'आ बडि खालामदों जोंना नै बिल्डारा जाबाय जाबाय नै टमेटर बागान लोगोफोर नाय दै जिं जिङावनो आरोना नै बिराद टमेटर दं नै जोबोद टमेटर दं नै आसरित माने पिकनिक जाना मानसिफ्रा गारलांनाया बिराद बागान दं नै Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go. बे गारिनि दामानो जाहैबाय बारा दाम नङा उनाव मिथिनो मोनगोन आं नोंसोरनो सलायना खिथागोरनो ना बिना बेटारि ना बिना थाव ना बिना गारि ना बिना दै जोङो बेखौ बारजों सलायो जाहैदों बारजों सलायनायखौ नायबानो जाबाय नै नोंथांमोना सलायनो नै जों दा रानिं खारबाय जों खारबाय आरो जों बांसिन स्पिडआव खारबावनो हागोन बेखौ खारबाय नै स्टारिंआ ओरै दानगोन जोङो हमथादो रायजोफोर गोजौआव बिरलांबा बोरैबा नाय आं ओरैबायदि सलायगासिनो माने बे गारिखौ मोनहैसिगोन जोङो माने दसेबावबानो बोरैबा बिथिगा अखा हानायावबाबो दांबाय नायना लादो माबायदि मोजां मोनदों सालाय आङो दा थांगासिनो लण्डन दासो रोंदां गारिखौ सलायनो ओरैबायदि अखा हानायाव फाग्ला जागोनलै बिनि स्टारिंआ बेयावनो थायो
फिदिं स्टारिंआ बेयावनो थायो आरो आसुरितलै दिनैसो मिथिदोंलां स्टारिंआ बेयाव थायो ब्रेकआ बेयाव थायो माने नै लासैसो फैयो नै दुद्रुग्रा बियो बिराद मोजां नैथिं गाखोयो बिथिं गाखोनानै दुद्रु जागोन आरोखि नै दा बिथाङा मा खालामगोन मिथिया माबा मोनसे खालामनो नागिरदों बिथाङा दे गोलैगोलै बोरैबा गोलैबा बासायनो हानाय नङा खिन्थु आयौ खाट्रा मानसिनि बेलाय नायलाय ओइ गोलैगोन बोरैबा आथिं आखाइ बोरैबा मा जादों जाखो गोदो एसे सोलोंफ्रामनायमोन नालाय बिथाङाबो गिटारा देन्जारथार जुस दं माने ओरैबायदि खाट्रा इयाव दुद्रु हाय गाइस जों सिजाजोब्बायसो नै ब्लग बानायनो फैनाया एकदम नोगोर अखा हागासिनो नै गोजांलायबाय नै खानायाबो नै सिजोब्बाय सासेया नै आथिं साथिं मावलायबाय गोजांनाया नै गोजांनाया बिराद गोजांबाय आंखौ मैदेर रोगाबगासिनो खाथियाव खारनोसैसो आं ओरैबायदि अखा सिदों जाहैदों मबाइल सबाइल सिजोब्बाय होमबाबो थांसै जोङो दा थांनो ओंखारबाय नाय नोङो ओरैहाय भिउखौ पुरा खुवा माने जेबो सिनाया ओरैबायदि खोमसि गुफुर नायलाय मबाइलानो साथिया नुदोंना लोगोफोर जाला एबार ब्लग नायसै थांसै लोगोफोर बेखौनो नायसाबदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम आरोखि लोगोफोर नोंसोरनि